Palai tong lai go ang ije palai khana kapal ka ham maka gawo ang okoloi rai tang bai tin barang eten khaika puilano timi o pandan tui phang chini koloi rai chini borong konang ku chini okra mongol podo koloi kono belai hambai marago tei famous bai kor chini si dia di sini chini yem chini borong konang komal koloi ane phayong khadaur koloi tei jon toro chini kubun go pharo chini okra rok rai rok tei chini SDM SDPU jot tono ro monjo atomja sino karonani pipe hambai teibo sino ro koloi youth education ne executive member ogno teni chini koloi somas koloi rai অবশ্য সংখ্যা কম ফানো বড় বেলাইখানে আগক যাক আও जों साइमानो दिना अ सानामसोगौ जों गोबां मानसिनि दफा जों पाट नङै दङ आं अबनो सानाय आं मन्त्रिमोननि परेव आं गोबां मानुखा दिनै समाजनि बिथिङाव koloni bisingo bhaino thansa koroi jomater bisingo thansa koroi riang ro bhane thansa koroi omai kabang ma obigota angkha dina amo sana musugo जों जदि से गोथां के तंना हांख्लाय कप्लाय के तंना हांख्लाय बैसाय गोरों के तंना हांख्लाय जों तामावनो ना जों बेफ्रा आं आम्बासाद थं आजागा दिनै बिष्णुप्रिया मणिपुरी अमातेबो गोबां लाखनि उपर बरक आबो गथ'जात चिन्तिपुरानि बिष्णुप्रिया मणिपुरी कमलपुर बेराय कतरमा पान्दा आरो आंबो कक साका दिनै आं दिनै हराव आइचो फाइगो आं जे थुफ्रा आं मोहानसका आं ताम कक सानाय अ कलयनायाव थांलै आं ताम ताम कक सानाय आं बिसे वानसका दिनै आं मोर सन मेसेज होना मोसौ जेखुनु दफा जाति समाज जों आगगमाया आं मुजमाखा दिनै बिसे चारटा जिनिस आव तंना नांगौ ओ चारटा जिनिस गैखाय चिन दफा समाज जों आगगमाया एक नम्बर होनखाय चिन कालचार इंराजि कालचार चिन तमं चामं सोरोंमों जों दैमा दंनाय कलायनि समाज चामं नमं गामं कक्सामं अब कालचार होनो जों ओ कालचार जों तुजुल मातावनाय उन्नति माखायनाय हायाखलाय जाति गोष्ठी आगग थांमाया डेभलप माया बडी लगे लगे तो निन कालता डेभलप पाया आरो कैसे कदालजाक दङ very important बहंखाय एजुकेशन शिक्षा सुरु मजामान गोरों रजामान गोरों पाया निनि समाजो निनि जातिओ शिक्षा गोरोंखाय नों बयनि तला खालायनाय नों जेसेबां कक सादे कक कट सादे आबो चुगैमाया आनि कलय समाजो श्री फाइन सदावर कक हामसायदोंगा बबलाय प्राउड फिल खायो कलयनि तांमों गामों रि रिथाय बलाय डेभलप गाहाम कक किता मावान सामनाय आनि कलय समाजो शिक्षा दीक्षा जों बोसोर
agokha agrosron kachang mama thonai ani sikla rok ani jubok rok जों शिक्षाखौ जोर मारनाय शिक्षा करे हिंगाय समाज दफा उन्नति मया बलाई के इम्पोर्टेंट बलाई नंग माने को 3 नंबर बलाई इम्पोर्टेंट 3 नंबर के इकोनॉमिक रां पैसा व्यवसाय वाणिज्य आरो जों मासा करनाय आनि कलय समाज बिसिङो जोंनो कारनिफ्राय 153 ইয়ার এত বছর গই থাঙ্গা চিরকল সময় সমাজ 153 বছর অবছর হইতেন পারনি ফেমানি আনি কল সমাজ আদা আগখা না তামুংখা जों आबनो एनालाइज माखायनाय ताङै चिन्ता कलेज समाज आगौ गैया बर' गथाय दं आसे गथंमा बसर जों बालाय दंमोन ब जायगा देरमा दं आव जों मावना संनाय आनि अर्थनैतिक शिक्षा दीक्षा आनि व्यवसाय वाणिज्य आनि कलेज समाज यावदे दं करै जेकोनो दफा जाति बनि दफानि यागो बिजनेस करे हिंखाय व्यवसाय वाणिज्य करे हिंखाय आ जाते गोष्ठी बाहायनो कुथुक कामाया सेलेक्टिव आसने 4 नंबर वेरी इंपॉर्टेंट ये एक टू बने दे जागा 4 नंबर वेरी इंपॉर्टेंट कम्प्यूटर हिस्सा आनि दफानि बिसिङो पॉलिटिक्स होनो पॉलिटिकल कॉन्शियसनेस ना राजनैतिक चेतना इदिके একটা तो दं करे आव मा संनाय এইভাবে এনালাইজ হইতেন নি पॉलिटिक्स इज वेरी इंपॉर्टेंट आन दफानि बिसिङो जों मा खारो कोनै लिडार आं खागाव आमरो पुइला कलेज समाजो कोनै एमडीसी पास जायखाना आगे ग्रिखन आं गावानसो आं साइमिया आनि दफानि बिसिङो पलिटिकल कन्शियसनेस पलिटिकल फील आरो जों जोर मारनाय जेखुनु जाति गोष्ठी यागो पलिटिकल पावर करे हिंखाय नेता करे हिंखाय आ दफा बाहायनो आगय थांमाया सारबाय फैमाया अ डेमोक्रेटिक कान्ट्रि अ डेमोक्रेटिक जुग बनि बागै भेरी इम्पोर्टेंट पलिटिकल कन्शियसनेस राजनैतिक चेतना जों दंनांनाय आनि सिख्ला रक आनि बुद्धिजीबी रक जों गिरावनो मकक मासाव गोबां मानि सिख्ला रक लामा फराय दङ जों तानि बुरि तलामा दंबा जों ताङै आगौ गैया गोबां मा कारन दङ ताखौ बोखोराव आं आबार बार मासाव दिनै नों बुनो दुस्रय लाभ करै बुनो कुलि लाभ करै आं निजे माखासिनाय जेखुनु व्यक्ति दफा जाति गोष्ठी निजे यागंबाय बाजाबाय हांख्लाय सेल्फ रिलायन्स जोंबाय हांख्लाय आ जाति गोष्ठी बुनि उख्लाव मा दंनाय सेल्फ रिलायन्स नों यागंबाय मा बाजानाय सय सफ्रम मांनाय भाग्यमनाय आनिखौ मासा साइकेल जন্য जों बाहाय यागं बाजानाय बाहाय जों गोरा बुंनाय आनि मते आं बार मासाव जों परिश्रम माखायनाय